खुलुमबाय। गिबियावनो फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ साफ्रोमनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। देग्लायनि बोसोर गोदान बैसागु बोथोरनि नैबे बुब्लियाव आङो साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों। गेदेरफोरनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनाय आरो लोगोफोरनिसिम आंनि गाहाम अनसायनाय आरो उन्दैफोरनिसिम आंनि अननायखौ जासिहरदों। जे बोसोर गोदान बैसागु बोथोरा बोसोरफ्रोमबो दिनै फैयो आरो बोसोरफ्रोमबो दिनै बे बोथोरखौ बर' हारिजों लोगोसे सारा आसामाव बे बोथोरखौ फालिनाय जायो आरो बे बोथोरा जोंनि हारिमु, जोंनि दोरों, जोंनि गासैबो बिथिंखौ लाजोबनानै फालिनाय जायो। बे बोथोराव आङो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय साफ्रोमबोखौबो आङो खुलुमनाय सिबिनाय हरदों, जेन' बे बोसोर गोदान बैसागु बोथोरा जोंनि साफ्रोमनोबो गेजेराव अनलायनाय लाबोयो, बिदा फंबाय सानलायनाय लाबोयो, हारि माहारिनि गेजेराव जाहाथे फोथायलायनाय लाबोयो आरो फैबाय थानाय बोसोरसे समाव जोंनि बयनिबो गाहाम देहा गोसो मोदोम लानानै जोङो जाहाथे थांनानै थानो हायो, जोंनि न'खरफ्रोमबो मोनसे मोजां रादाब जाहाथे जोङो मोननो हायो, जोंनि फारफ्रोम बिथिं जौगानाय सोलोंथाइ, समाजखान्थि, रांखान्थि बिथिङाव जाहाथे जोङो समानै बयबो दावगालांनो हाथों। इसोरनि खाथियाव आंनि आर'ज आरो आं मिजिं खालामो बे बैसागु बोथोरा जोंनि गेजेराव सहायलायनाय, फोथायलायनाय बेखौ लानानै होफैयो। बेखौनो आङो साफ्रोमनिसिमबो आर'ज गाबदों आरो बैसागु बोथोरखौ जेन' बयबो गावनि हारिमु, गावनि दोरों गासैखौबो लानानै जों जेन' फालिलांनो हायो आरो बैसागु बोथोरनि गेजेरजों जोंनि हारिमुवा जेन' बे मोजाङैनो बेरखाङो। जोङो बोराइ बेन्थ', सेंग्रा सिख्ला, लाइमोन गासिबो जेन' गोसो होसारनानै बैसागुखौ जोङो जाहाथे रंजानो हायो, बेखिनिखौनो आङो बयनिसिमबो खावलायबाय। गोजोन्थों।